टिआर खुंथायगिरिफ्रानो दायनिगिरि होननानै BTC बासि रायजो राजाफ्रा बुंनो नागिरदों। जोंनि खुंथायावनो जोङो दिनैहाय मावरिया जाफिननो थांगासिनो दं। जों आरो बेबायदि सरकार आरो हानजाजों थानानै जों खामानि मावनायनिखौनो प्रश्न गैया होननानै रायजोफ्रा गारनानै फैदों। सोनाब क'क्राझार समस्तिनि मोनथाम जायगायावहाय आसाम गभर्नमेन्टनि PWD लामा गोदानै बानायनायनि स्किमखौ जागायनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारि लादों। फुंनि बाहागोआव आङो 9:30 खावसे बाजियाव तुलसिबिल ओनसोलनि महिष बाथोन होननाय गामियावहाय मुख्यमन्त्रि पकिपत निर्माण आसनिनि दारैहाय गोदान लामा लुफुंनायनि नामाव 2 कौटिनिबो बारा मोनसे माने इस्टिमेट एमाउन्टनि गोदान लामा लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसननायखौ मावफुंनाय जादों। बेनि उनावहाय आङो दतमा टु मुखलदां जे PWD लामा मोनसे दङ, जे लामायानाखि दा आथिखालाव गुसेब हिसाबैनो दंबाय थायो आरो बे गुसेब फिसा लामाखौ गिदिर खालामनो थाखाय गुवार खालामनो थाखाय आसाम गभर्नमेन्टनि मुख्यमन्त्रि उन्नत पकिपत निर्माण आसनि मोनसे दङ। बे आसनिनि गेजेरजों गासै 6 किल'मिटार 900 मिटार बे दतमा मुखलदां रडखौ लुनो थाखाय दहाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जाबाय एसे सिगाङावहाय। आरो बेनि उनावहाय आङो 3 नम्बर अन्थाइ खाम्फा गायसनफैदों बे जोंनि बरागारि BCDCनि सिङाव थानाय सालानि बाथाबारि गामिनि जे बाजार सकआव बे बाजार सकनिफ्राय दतमानि बे FS रडसिमाव सेरफांगुरि पकेराग्राम जे PWD रड दङ, बे रडसिमाव गासै 3.5 किल'मिटार दङ। आरो बे 3.5 किल'मिटार लामाखौ आंनि समस्तियाव गोग्लैनाय खोन्दोखौ आङो गुवार आरो गिदिर खालामनो थाखाय फुवारनायनि मोनसे स्किम हिसाबै दिनै बेवहाय सेंसनखौ होनाय जादोंमोन आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बिनानै लाबोनानै। आरो बेनिनो दिनै मावजेननायनि हाबाफारि हिसाबै अन्थाइ खाम्फा गायसननाय जाबाय। थिकादार बिथांमोनहा जायफ्रा बे खामानिखौ मावनो मोनदों बिथांमोनहा गाबोन समफोरनिफ्रायनो खामानिखौ धुमधाम मावनायनि मोनसे बाथ्राखौ आंनि सिगाङाव फोरमायदों। आङो सानो जोंनि दतमा आरो दावलिगुरि रड क'क्राझार सहराव थांनाय मोनसे बिराद माने इम्पर्टेन्ट लामा बियो। गसाइगाव साब डिभिजन एलेकानि आरो क'क्राझार टाउननि सोनाबनि ओनसोलनि जेसेबां गुवार ओनसोल गोबां सुबुं अनजिमा गोनां बे ओनसोलनि मानसिफ्रा बे लामाखौनो बेबहार खालामो। DD रड होननानै जों बे लामाखौ मिथिगौ। आरो बे लामाया गुसेब जानायलाय आथिखालाव बेजों गंनै गारि थांलाय फैलाय खालामनायाव एखेलायनायाव गोबां खस्थ' मोनो। आरो लामाया गुसेब जानायनि थाखायनो गोबां समावहाय जोंनि गोबां आगोमा बिदा फंबायफ्रा एक्सिडेन्ट जानानै जिउ गोमानांनाय, आथिं आखाइ बायनानै बेंगुरा जानांनाय बेबायदि अबस्थायाव थाबाय थानायखौ जों नुबोदों। आरो बेनिखायनो आङो देग्लाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जे स्किमखौ मोनदों बे लामाखौ फुवारनानै गंनै गारिया थांलाय फैलाय खालामनायाव जाहाथे जेबो उसुबिदा जाया, एखेलायनायाव जेबो खस्थ' मोननाङा, बेनि थाखाय लामाखौ फुवारनायनि थाखाय गिदिर खालामनायनि थाखाय बे स्किमखौ हमनाय जादों। दा बेबायदि गुवार आरो गिदिर जाखांनायनि उनावहाय आं सानो सिगांनि समाव लामा फिसा जानायनि थाखाय गुसेब लामा जानायनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा गारि घरा सालायनानै थांलाय फैलाय खालामनायाव जेसेबां खस्थ' मोनदोंमोन, जेसेबां उसुबिदायाव बिथांमोनहा नांदोंमोन, बे उसुबिदा आरो खस्थ'खौ मोननो गोनां जानाय नंला। गोबां बे ओनसोलनि गेजेरजों थांनाय रायजो राजाफ्रा जोंनि गसाइगाव साब डिभिजननिफ्राय फैनाय रायजो राजाफ्रा बे लामाजों सान्थिपुर्ण भाबै थांलाय फैलाय हान्थामेलाखौ खालामबाय थानो हासिगोन। सिगां खोथाया जाहैबाय आङो दिसपुराव MLA जानानै थांनायनि गुबै खारना जाबाय आंनि समस्तिनि आइ आफा रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय, बिथांमोननि माखासे अभाब अभिजग, गासैबो बिथिंनि जौगाखांनाय बेफोरखौ नायनानै हाबा मावनो थाखाय गासैखौबो जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय मोनसे थांखिजोंसो आंखौ ओनसोलबासि रायजो राजा जिहेतु भट होनानै देरहादों आरो बेयो जाबाय आंनि MLA हिसाबै मावनांगौ बिबान। आरो बे मावनांगौ बिबानखौ लानानैनो दिनै आङो दिसपुराव जे हायो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनिफ्राय जेखिनि आसाम गभर्नमेन्टआ रायजो राजाफोरनि नामावहाय जौगाखांनायनि मुङै स्किमफोर होगासिनो दङ, बेनिफ्राय आदाय खालामनायनि थाखाय माखासे आङो खायदा कौशल बाहायनानै गोबां स्किमफोरखौ दिहुननो हानाय जादों। जल सम्पद बिभाग, PWD बिभाग आरो बेबायदि माखासे माने गोबां बिभागफोर दङ। बेफोर बिभागफ्राव गोबां आङो स्किम आसाम गभर्नमेन्टनिफ्राय लाबोनो हाबाय आरो बेनि गेजेरजों समस्तियाव गोबां डेभेलपमेन्टनि खामानिखौबो मावनायखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दं। नाथाय आथिखालाव रायजो राजाफोरनि अभियोगा बे जे BTC गभर्नमेन्टआ जेरैबायदि बिथांमोनहा मोनफ्रोमबो खना खनला जायगाफ्राव
खामानि मावनो हानांगौमोन जौगाखांनायनि स्किमफोर लानानै मावनानै देखायनो हानांगौमोन बेखौ मावफुंनो हायाखै होननानै जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा दिनै अभियोग होदों दल संगठनफ्रा होदों थारैनो जोंबो बेखौ नुनानै गोमोनाय मोन्दों जे मोनसे सरकार जानानै बिटिसि ओनसोलाव थांनाय सरफ्राव जा हाग्रामा महिलारि बिथाङा जेरैबायदि जोबनो गैयै खामानिफोर मावदोंमोन गभर्नमेन्ट अफ इन्डियानि माखासे स्पेशेल ग्रेन्टस एन्ड एइड माखासे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय स्पेशेल ग्रेन्टस एन्ड एइड बायदिसिना बेबायदि सुजुग सुबिदा माने फान्डफोर लाबोनायनि गेजेरजों आरो लोगोसे बिटिसिनि जे गावनिनो स्पेशेल जोंहा जे मोनसे बाजेट प्रभिजन खालामनो हानाय जोंहा जिहेतु क्षमता दं आरो बे बाजेटनि बिटिसिनि एलकेसनजों गासै सरजाबफानानै गभर्नमेन्ट अफ इन्डियानि आसाम गभर्नमेन्टनि स्पेशेल ग्रेन्टस एन्ड एइड बाजेटनि फैसा गासैखौबो लानानै जेरैबायदि धुमधाम बिथाङा खामानि मावबोदोंमोन जौगाखांनायखौ रायजोफ्रा नुबोदोंमोन खिन्थु आथिखालनि बिटिसि गभर्नमेन्टआ मा खारनाव बिथांमोनहा भारत गभर्नमेन्टनिफ्राय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय स्पेशेल ग्रेन्टस एन्ड एइड बेबायदि स्किमफोरनि नामाव लाबोनो हायाखै फान्डफोरखौ लाबोनो हायाखै आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जे जोङो बिटिसि जौगाखांनायनि नामाव जेसेबांखिनि जोंहा बाजेट एलकेसन मोननांगौ बेफोर जिनिसफ्रा टाइमलि बिथांमोनहा मानो लाबोनो हायाखै आरो बेफोर लाबोनो हायैयावनो दिनै डेभेलपमेन्टआ जानायखौ रायजोफ्रा नुवाखिसै बियो थारैनो दुखु गोनां बाथ्रा आं सानो बिथांमोनहा गभर्नमेन्टआव थाबाय जिहेतु बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि मोनफ्रोमबो जेंनाफोरखौ बोस्रांनायनि नामाव सोरगिदिं जौगाखांनायनि नामाव जेखिनि माखासे सरकारि दायित्व कर्तब्य दङ फान्ड लाबोनायनि थाखा फैसा लाबोनायनि स्किम लाबोनायनि बेखिनिखौ मावफुंनाया दरखार दं आरो मावफुंनाया मोजां खिन्थु बेखौ मावनो हायाबा दिनै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जेबो फान्ड लाबोनो हायाबा स्किम लाबोनो हायाबा रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ खुनुदिन निमाहा होनाय नङा आरो आथिखालाव जोङो बेखौनो नुदों बिटिसि बासि रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां सोलायनाय फैदों जे बिपिएफनि फारसे इउपिपिएल आरो बिजेपिनि जेसेबां कर्मिफोर सापर्टार रायजो राजाफोर बिथांमोनहा दिनैहाय बेफोर हान्जाफोरखौ गारनानै दोलै नोगोरै हाबफैदों आरो खार'ना मोनसेल' जे दानि बिटिसि गभर्नमेन्टआ जेबो जौगाखांनाय खामानि मावनो हायाखै डेभेलपमेन्ट खालामनो हायाखै रायजोफ्रा उपकार जायाखिसै जोङो दिनै गोग्लैसोनानै थानांबाय आरो बेबायदि सरकार आरो हान्जाजों थानानै जों खामानि मावनायनि खुनु प्रश्न गैया होननानै रायजोफ्रा गारनानै फैदों प्रथम खोथाया जाहैबाय 2020 सननि 27 फेब्रुवारियाव 27 जानुवारि जे मोनसे बिथांमोनहा सुक्ति खालामदोंमोन बे सुक्तिखौ लानानैनो गिबिनिफ्रायनो रायजो राजाफ्रा रावहाबो गोजोननाय गैया मानो होनोबा एनडिएफबि आरो बिथांमोननि लोगो दुलाराय बर' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन आफादफ्रा ज' जानानै जे सोमावसारनाय आरो सोमावसारनायनि गेजेरजों थामथि खेबनि जे सुक्ति जादोंमोन बे सुक्तिया बिटिसि मोनखानाय 6 शिड्युल प्रभिजननि बेसेबांबा देरसिन बेसेबांबा गोजौसिन जागोन होननानै जों बयबो आसा खालामदोंमोन आरो बिटिसि 6 शिड्युलजों थोजासे नङा होननानै बिटिसि 6 शिड्युलखौ नाकस खालामनानैसो सेपारेट स्टेट मुभमेन्टखौ गोदानै खालामफिननाय जादोंमोन सेपारेट स्टेट बड'लेण्डनि दाबिखौ गोदानै दाबि खालामफिननानै आन्दलनखौ खालामफिननाय जादोंमोन बेखायनो गभर्नमेन्टजों रायलायनानै सुक्ति खालामोब्ला 6 शिड्युल बिटिसिनि जौसिनाव जागोन होननानै 6 शिड्युलनि साबसिन जागोन होननानै बिटिसि बासि रायजो राजाफ्रा आन्दलनकारि आइ आफाफ्रा आसा खालामदोंमोन खिन्थु बे जायाखिसै थाखानाय बिटिसि 6 शिड्युलखौनो नामाकरणखौल' चेन्ज खालामनानै बिटिआर खालामनाय जादों बेवहाय गोदान जेबो गैया बेखौ लानानैनो बिटिसि बासि रायजो राजा दल संगठन आइ आफा रावबो गोजोनाखै आरो बेखौ नाकस खालामबोदों बे सुक्तिखौ नाकस खालामबोदों बेखायनो दिनैबो दा बिटिसिआव जिखि होना मानो बिटिआर जाबाय गोजोन जाबाय सुक्ति जाबाय बिदि होननानै जेखि बांसावा मानो नंगौ बे सुक्तिनि गेजेरजों एनडिएफबि बिदा फंबायफ्रा दिनैहाय माबायाव समाजनि मुल माबायाव गुबै दाहाराव बिथांमोनहा गिदिंबोफिनदों गोरोबफैफिनदों आखायाव थानाय हाथियारखौ गभर्नमेन्टनो गथायदों बे मोनसे गोजोननि इनिसियेटिभ बेखौ जोङो सिखार जानांगोन जोंनि गेजेराव हाथियारनि सोमावसारनाय गैला हाथियारदारि आफाद गैला बे मोनसे बिथिङा जोंनि थाखाय पजिटिभ माने मोनसे साइड होननानै जों बुंनो हायो खिन्थु मुल पलिटिकेल दाबि जोंनि गाहाय जे राजनितिक दाबि आरो जे मोनसे जोंनि अधिकार बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों पुरन जायाखै बेनि थाखाय बिटिसिआव दिनैहाय बे बिटिआर सुक्तिखौ लानानै गोबां बाग बिथन्दा जाबाय थादों आरो रायजोफोरनि गेजेराव बेखौ लानानै गोजोननाय गैयैयाव दिनै सोमावसारनाया बिटिसिआव दिनै बनसु आरो माखासे संगठनफ्रा सोमावसारनाया जाफिनदों दा बेफोरखौ नायोबा जोङो बिटिसि ओनसोलाव जेखि होना मानो गोजोना आबुङै फैबाय होननानै बुंनायखौ जों माने गनायनानै लानो गोब्राब मोनदों दिनै जे 6 शिड्युलाव बर'फोरा गुबुन हारिफोरजों नासयजाफिनबाय मुगैजाफिनबाय बिनि सायाव मा बुङो बेयो आथिखालाव जायफोर बिटिसिनि खुंथाय गोहोआव दङ बिथांमोननि लोरबां माखासे खुंथायनि खान्थिनि थाखाय जानाय
BTCआ सिक्स शेड्युल हिसाबै गावहा जोङो ट्राइबेल माहारि हिसाबै जेसेबां एक्सक्लुसिभलि जों पावार मोनदों बे पावारखौ ट्राइबेलफोरखौ प्रटेक्सन होनाय आरो ट्राइबेलफोरनि अधिकारखौ बिथांमोनहा जेरैबायदि डिलिभार्ड खालामनांगौ बेखिनिखौ हानाय जायाखै आरो जायनि थाखाय दिनैहाय BTC ओनसोलाव जोङो मुल आन्दलनकारि जाथि हिसाबै बर' रायजो राजाफ्रा दानि BTR गभर्नमेन्टनि भुल सासन नीतिनि थाखाय गुबुन हारिफोरजों आरोबाव खनसे लाजि फोनांजानाय नासयजानाय गादबजानाय बे अबस्थायाव फैबाय नामा होननानै साननाय बाथ्राया फैदों आरो बेखौ लानानै जोंनि हारियाव गोबां माखासे गिखांनाया फैदों जे जोंनि खुंथायावनो जोङो दिनैहाय मावरिया जाफिननो थांगासिनो दं जोंनि खुंथायनि गोहोआ गुबुन हारिनि आखायाव थांफिनगासिनो दङ आरो बेबायदिजों जोङो दिनै जोंनि बर' बा ट्राइबेल माहारिया जेबो रैखाथि गैया आरो बेनि थाखाय गासैबो दायनिगिरिया आथिखालनि BTR खुंथायगिरिफ्रानो दायनिगिरि होननानै BTC बासि रायजो राजाफ्रा बुंनो नागिरदों।